केमेरा फैदो रावबो गैया सासेबो फैयाखै खैथारिख होआ डेटसो 10:45 दिनैनिफ्राय 9 थारिख हेलो ब्रो हेलो जाबाय रायलायनो हे ब्रो नोंनावलाय मानो थाङाखै नाइस ब्र नै फुजायाव दं आरोना दायो हे ब्रो जिबिडब्लिउ हे ब्रो आबि किं हेलो ब्रो गुड मर्निं इउटुब ब्रो सोमदोन गेमिं मा खालामबाय दं जिरायनानै दं नै ओरैनो फुजाथिलियाव आरोना ओमफ्राय हे सनालि सना हे ब्रो वेलकाम स' गाइस नै दायो फुजायाव दंफैयो आरोना नायनोबा स्टेजखौ नायनो हागोन नै ओरैजाय आरोना बे मेन दा थांगोन र' फैबानो जाबाय बड' सिनेमेटिक्स ब्र इण्डियान बय बबे गामिनि ब्र नों आङो उदालगुरि खायजामाथिनि आरोना बेयो उदालगुरि खायजामाथिनि फुजा आरोना दिनै लोखि फुजा नालाय बेखायनो ओरैजायबो ओइयाव ओरैजाय मन्दिर माला जागोन दिनैनिफ्राय जागोन ब्र जिडब्लिउ अफिसियेल दिनैनिफ्राय फुजाया नै ओरैजाय ब्रादारमोन दं आरोना आरो ओरैजाय सासे दंबावो ब्रादार अ ब्र फैबानो जाबाय जाय फैनो गोसो आरोना गेवलां ब्लग्स सनालि मेला दं नामा मेलाखौथ' माबासो दं आरोना बे माबा ट्रेना दं ओमफ्राय स्ट्र' हार्ट दं आरोना थै नायनोबालाय देखायलांगासिनो आङो मा दं दा हरनिफ्रायनो दा हरनिफ्राय दानिफ्रायनो जाबाय जानाया दा हरनिफ्राय जासिनो आरोना मानसिफ्रा सोरनि गारि मा जायगायाव ब्रादार खायजामाथियाव आरोना उदालगुरि खायजामाथि दखानफोराबो दा लुहांदों आरोना बानायबाय दा मोनानिफ्राय जागोन नालाय हाब माथो गोगोमथार ब्र गोगोमालाय मा रानि बड' मा होनखो नामानिफ्राय मालानिफ्राय ब्र दिनैनिफ्रायनो फुजाया नै ओरैजाय दखानफोरा जाजोब्बायानो आरोना दा बेलासिनिफ्राय जासिगोन इलाय नै ओरैजाय दखान दङ ए बड' किं मुर्तिखौ देखायलाय र' ब्र ओइथिं ओरै देखायलांगोरसै ओमफ्राय दसे उनाव मुर्तिखौ देखायसै आरोना माथो ओंख्रि जाखो ब्र दायो जाथ'वाखै दाहायसो जागोन आरोना दायो फुङाव जानाय जायालै ओंखाम हे ब्र हेलौ अनजु ब्र हेलौ ब्र नै जोंना ब्रादार मोना बानायगासिनो आरोना ला बोरै लाइभ होदों नाइस ब्र रिमि ब्रह्म नाइस ब्र थेंक इउ नै जोंना नै खेला होग्रा खेला होगोन आरोना बिसोरो नै ओरैजाय हमा बे नै जोंना खेला होगिरिफ्रा ओरैजाय दं हा नैबे आरोना माबा ट्रेन ओमफ्राय नैबे स्ट्र' हार्ट इण्डियान बय मोजां ब्र खबरा लोखि फुजानि वेलकाम मोजाङानो खबरफोरालाय नैबेयाव स्ट्र' हार्ट आरोना नैबे ट्रेन ओमफ्राय फैबानो जाबाय आरोना दाहाय नोंथांमोना लोगो मोनगोन खाथिखा नालाय जोंना गामियानो बेनोखा आरोना बारा गोजान जाया बोरै साइकेलाव थाबोखो नै दखानफोरखौ नायदोलाय ओरै
जोंना जायगाया बांगाल खाथि नालाय बांगालफोरा बिराद दखान होबाय आरो नै दखान बानायगासिनो औ एसे गिदिरानो आरोना बोसोर हो बोरला गावग्राया गोदो फेमास जानाया ए ओमफ्राय बोसोरनै जायैनि खोथा नालाय ओंखायनो देग्लाय एसे गिदिरखा आरोना फुजाया ओरैजाय दखान गोजा बानायगासिनो दखान लुगासिनो आरोना नेटआ एसे प्रब्लेम जानो हागौ एयारटेल नेट ना नांहां नाङाहां जालायलाङो बारा मोजां सिनाया औ नेट प्रब्लेमबा बारा मोजां सिनाया दा रानि बड' नै ओरैजाय बेखौबो दासो बानायदों आरोना गोमग्राखौबो मा गामि ब्र' नोंसिना जोंना उदालगुरि गायजामाटि गामिया ओरैजाय माबा दं आरोना मोननै नैबेयाव माबा ओरै सिजौ दं बाथौनि आरोना नैबे मोनसेया नैबेयो नेट स्ल' जादों औ ब्र' नेटआ स्ल' जाखागोन नेट बारा मोजां नाङाना नै बेयावनोमोन आरोना मुरथिया नै बिराद मानसि दं नै बेयावनो आरोना मुरथि खुलुमनाया दायो बिराद मानसि दं दसे उनाव देखायसै र' नै बे गेट जाहैबाय गेट खर'आव देखायगासिनो नैबे मेन कमिउनिटि हल नै बेयाव माबा आरोना जैग' होग्रा ब्रह्मफोरनि नालाय जोंनिया नै बेयाव जैग' होगासिनो आरोना दायो माया थार सोंनांगौनो ए माबा मास्टार लाइट आं नं सुमलिगुरिनि आदा ए नं 1 सुमलिगुरि आंबो खायजामाटिनि आदा माथो ब्र ए नम्बर 1 सुमलिगुरिनि ने अर्जुन नै आरोना गेटआ बेनो ब्र मा खबर मोजाङानो मोजां पुर्ना बड' ब्लग्स नै गेट आरोना बेयो ओरैजाय नै फ्लेग होजोबदों मास्टार लाइटखौ गोजौआवसो होगोन माबाया फटकआ मोद्लाला जादोंलै ब्लार जादों औ ब्र' औ नोंबो खायजामाटिनिसो ने होमबा अर्जुन जोंना प्रेसिडेन्ट बिथां आरोना फुजानि औ मास्टार लाइट लगायनो नागिरदों आरोना गेटआव बेखौ बे मोनबेसे दङ बे बुस्थुखौ ओरै होनांगोन नेट प्रब्लेम रिमि ब्रह्म बारा मोजां नुवाखै ब्र' नेटआ प्रब्लेम ना दे स' गाइस नै दायो दसे खामानि मावसै आरोना लाइभखौ बेयावनो एन्ड खालामनोसै दा होफिनसैलाय दसे आरोना स' गाइस बाय बाय बिदिसो मोननांगौ